दिनैनि बे जोंनि जा सोमावसारनाय दिनै जोङो जा सोमावसारदों जा आन्दलन खालामदों बेनि मेन गुबै थांखियानो जादों जायफोर बै जौगाखानाय मोनद' हारि बै मोनद' जौगाहारिनो दिनै एसटि होनो थांगासिनो दङ बेनि हेंथायै जों दिनै बेयाव सोमावसारदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जों जा ट्राइबेल थाखानाय जा जोंनि ट्राइबेल थाखानाय गासै जोंनि गुबुन गुबुन हारि बे हारिजों लोगोसे जोंनि दिनै बर' हारियाबो जुदि जोंनि बर' हारिनि जा जोंनि थाखानाय मोनथाय बेफोरखौ दिनै जोंनि जा गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बारनानै जोंनि जा भारत गभर्नमेन्ट बेसिम दिनै एसटि होनो थांगासिनो दङ। बे एसटि होनो थांनाय लोगो लोगो जोंनि जा मोनथाय बेफोर गासैखौबो जों खोमानानै लानो गोनां जागोन। बेनिखायनो जों दिनै जा बे मोनद' हारिनि एसटि होनो थांगासिनो जोंनि मोनथायखौ सेनानै बिथांमोननो गथायनानै होनो नाजागासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों बे संग्रामखौ खालामदों आरो बे संग्रामखौ जों जेब्लायबो खालामबाय थागोन जेब्लासिम जों जोंनि न्याय मोना जों जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना जेब्लासिम जों जोंनि रैखाथि खालामनो हाया अब्लासिम जों बे संग्रामखौ खालामबाय थागोन। जितु जोंनि बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनो थांगासिनो बेनि सायाव जों हेंथा खालामनानै दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोबा बिथांमोना गोबां जौगाखानाय जोंनि दा बर' हारिया जों 14टा एसटि थाखानाय हारिया बिसिनि एथबां बुरजा सुबुं सानखो थानाय हारिनो जुदि एसटि होदेरबावोब्ला जोंनि एसटि मोननायनि जेबो मुलाम्फायानो थानाय नङा। जोंनि माखासे एसटि खथाफोर मोननायफोरा थानायानो नङा बेयो जोंनियाव जों गादब जागोन बिसोरजों। बिनि थाखायनो जोङो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ जा बिटिसि सोरखारनिफ्राय जोंनिफ्राय जा एनअसि हरदों बेखौ बोखांना लाफिननो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय, नङाब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारफिननाय जागोन।